बे समाव प्रमद बर' दैदेननाय सरकारनिसिम अनसुंथाइ बिदों गंसे दुखुथिया नखरा। गिख्रंथाव केन्सार बेरामजों नाख्रेबजाना हालाय हाफाय जानांदों गंसे दुखुथिया नखरा। जायगायाव हायैखाय बेंगालर फारसे लांनो बिथोन होनायाव राहा गोथे जादों दुखुथिया नखरा। चिरां आमगुरि फाथाबारि दाउखाबाहा गामिनि सन्जित आरो सुजाता बसुमतारीनि असे फिसाजो 2.5 बोसोर बैसोनि साबाना बसुमतारीया थांनाय माखासे समनिफ्रायनो गिख्रंथाव केन्सार बेरामजों भुगिनांनानै दं। साबाना बसुमतारीखौ गिख्रंथाव केन्सार बेरामनिफ्राय रैखा मोनहोनो गोबां सम नाजाबोदोंमोनब्लाबो दिनैसिम फाहामथाय होनो हायाखै। मिथिनाय बादिब्ला माखासे सम सिगांनिफ्रायनो गुवाहाटीनि GMCHआव साबाना बसुमतारीखौ फाहामथाय होगासिनो दंमोन। नाथाय GMCHनिफ्राय आखाइ दिखांना बेंगालर मेडिकेल कलेजसिम लांनो बिथोन होनायाव राहा गोथे जायो दुखुथिया नखरा। सिगांनि समफोराव रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ मोनदोंमोनब्लाबो बे समाव बेंगालरसिम लांनो हानायनि थासारियाव गैयैखौ फोरमायदों दुखुथिया नखरनिफ्राय। बेखौनो साबाना बसुमतारीखौ बेंगालराव लांनांगौनि थाखाय खुंथाइ गोहोआव थानाय प्रमद बर' दैदेननाय सरकारजों लोगोसे सुबुं अनफावरि रायजो राजानिफ्राय जा हायो एसे अनसुंथाइ लुबैदों दुखुथिया नखरा। रां अनसुंथाइखौ जीपे, फनपे आरो पेटीएम नम्बर 6362190981 आवनो हरनो हागोन होननानै फोरमायदों दुखुथिया नखरा। लोगोसेनो सन्जित बसुमतारीनि इण्डियान बैंक एकाउन्ट नम्बर 6983109619 आरो IFSC कड IDIB 000J017 आवबो अनसुंथाइखौ हरनो हागोन। पायनिर एकाडेमी बर्मायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमी बर्मायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमी बर्मायाव HS फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमी बर्मायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमी बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।